Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोंसोर माबोरै दं गासिबो मोजाङैनो दंना आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं बोथोरासो एसे गाज्रि आरो अखा हागासिनो दैज्लां बोथोर जाबाय नालाय अखायाथ' हाखागोनखा ओमफ्राय आं दिनै नोंसोरनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय आङो दिनै जोगोनार बिबारनि बरा एवनो नागिरदों अखा बोथोर नालाय मा जागोन मा मागोन जादों ओमफ्राय आङो जोगोनार बिबारखौनो बरा एवनानै जानो नागिरबाय आरोना ओमफ्राय आङो दिनै सिंग्रिखौबो जा गिदिर लाखादों आसि बिमाजोंसो लादों मानो होनब्ला सोरबा सोरबा आंखौ हाबा जानाय होननानै मिथियानो आरो आंबो सिंग्रिखौ फिसा फिसा लायो नालाय फिसा फिसा लानानै खानायखौ ओरै हबाथाय आंनि सिंग्रि लानायखौ नुवा नालाय ओंखायनो आं दिनै खानायखौ थुब्ला सिनखावनानै नै आसि बिमाजोंनो लाखादों आं सिंग्रिखौ ओमफ्राय आङो भिडिअखौ जागायलांनोसै आं आसा खालामदों नोंसोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं माबायदि बरा एवनानै जायो नायलांदो आङो नै जोगोनार बिबारखौ लायनो थाखाय खादाखौ लाखाबाय बारियाव लायनोसै आं दाना फैदो दाना बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांसै आं जोगोनार बिबारखौ लायग्रोना लानोसै फैदो नै जायगाफोराबो अखा हाबाय थानायखायनो जा जेगे मेगे जाजोब्बाय दै थादों जायगाफोरा साथायाबो जि लालासो लकडाउनखायनो बायनो मोनाखै ओमफ्राय बे मैगं बारियाव जा लुवार थाखायो आरो लेवार बादों नै आं दायथामल' खानो हाबाय लुवारा जा गिदिर दंखायोमोन ओरै जाखादों आंखौ हरनो नागिरनाया ओमफ्राय आङो दायथामल' खाबाय दहाय आइ खानाय दंखायोना बेजों उनाव गायनानै संनोसै नै दाना जोगोनार बिबारखौ सुनानै लाबाय मोजाङैनो सुनानै लाबाय बिबारखौ दैनिफ्राय बोखांनानै मोजाङै दास्रिनानै लाबाय नै दाना पियासखौ मिजि मिजि हानानै लाबाय नै बानलुबो हानानै लानाय जाबाय ओमफ्राय नै दाना रं एसे होबाय ओमफ्राय नै संख्रिबो एसे होनाय जाबाय बेनि उनाव नै बेसन लागायनोसै नैबेयाव दावदै होनायब्ला बांसिन जानो मोजां जागौमोन आरो दिनै आमथिसुवा फोरबो नालाय ओंखायनो दावदै होनाय जायासै आरोना नेक्स्ट टाइम होनानै जानोसै नै दाना दै होबाय दै होनानै मोजाङै लगायना लानांगौ मोजाङै लगायखांनानै जोगोनार बिबारखौ बिदि होनानै लगायना लानांगौ बारब्रैल' होग्रोनाय जाबाय बासोना फिसा नालाय एसे एसे बानायलांसै दाना गेसखौ लगायना लाबाय ओमफ्राय सारायखौ मोजाङै दुंनो होनांगौ साराय दुंनायनि उनाव थावखौबो मोजाङै दुंनो होनांगौ थाव मोजां दुंब्लासो मोजां जायो नालाय नै दाना जोगोनार बिबारखौ होनो लाबाय थावा दुंबाय नालाय आखायाबो बुरैनि बादिखासो जा सिर ओंखारखायो अबेसे बुरैयानो हाबा जानाय मानसि नालाय नै मोनसे मोनहांनाय हाइटबाबो गोलैबाय थायो नै आरो होबावनाय जाबाय जानोथ' जोबोर मोजाङानो जामारो जानायालाय दावदै होब्ला बांसिन गोथावसिन जायो आरोना
लोगोफोर नोंसोरखौ गारनानै नै जों जागासिनो ओमफ्राय नोंसोरो बिदि संनानै जाफेराखैब्ला माब्लाबा संनानै जाना नायदो गोथावाथ' बहुत गोथावानो जाखादों भिडिअखौ नायबानो मिथिखागोन मारै सङो दायो आंनि भिडिअखौ जायफोरा नायबाय आरो जायफोरा नायनानै मोजां मोनबाय मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लाइकबो खालामनो हागोन आरो शेयारबो खालामनो हागोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय खुलुमबाय एसेनोसै